खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रां जाख्ल'नायनि दायाव आसाम पुलिसनि सासे अफिसारा खाजादों। फोरोंगिरि सतीश बसुमतारिया 84 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। लहित हुसेनखौ बुथारग्राखौ फासि होनांगौनि थाखाय आमसुनि गोख्रों धरना। बेंगालराव खास्रि बिस्रि सासे हिनजावसाखौ बुथारदों। जामिन मोननायनि उनावबो बिशाल फुकन आरो तार्किक बराया जोबथेसालियावनो थानांगोन। जापानी देंखोगिरि यशुके इरिया हर्नबिल मिउजिक फेस्टिभेलाव फैगोन। रौनिया हानजाया मणिपुरनि लैमाकांआव गोमानाय आसामनि सासे सुबुंखौ नागिरनाया सोलिगासिनो दङ। सनारियाव सानै आल्फा उदांनि लिंकमेनखौ हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि कारापसनआ 29 नभेम्बर खालि रां दाबिनानै नोगोद 40,000 रां घुस लानायनि जाहोनाव श्रीभूमि सदर पुलिस थानानि सासे पुलिस अफिसारखौ खादों। खाजानाय पुलिस अफिसारखौ लेन्स नायक सपन दास होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनां दि शम्भुसागर पार्क रडनि साखाथियाव मोनसे सोलो बाहायनानै जे सानानै रां घुस लागासिनो थानाय समाव हमजानायजों लोगोसेनो पुलिसआ लानाय रांखौबो जब्द खालामनो हादों। खानायनि उनाव पुलिस अफिसारनि बेरेखायै प्रिभेन्शन अफ कारापसन एक्ट 1988 नि दफा 7 क्लज ए नि साजा जाबसिननानै होनाय जायो। दासान्दि पुलिस अफिसारखौ आयेननि गेजेरजों बिजिरनो गोख्रोङै नाजानाय जाबाय। चिरां जिल्लानि बिजनी हालामनि कलियागावआव जोनोम जानाय बरलागाव गेजेर फरायसालिनि गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि सतीश बसुमतारिया दिनै बुधबारखालि फुंनि समाव जोबथा हां लानानै 84 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिजनी हालामाव बै समनि गोरों सुबुं जानानै बर'नि माहारियारि आफादफोरखौ दैदेनलांनाय आरो बिजनी जिल्ला ट्राइबेल संघखौ बिबान लानानै दैदेनबोनाय सतीश बसुमतारिया BA थाखोखौ उथ्रिखांनायनि उनाव बरलागाव गेजेर फरायसालिखौ गायसननानै गाहाय फोरोंगिरिनि खामानिखौ मावबोदोंमोन। बुधबारखालि हरनि 1 रिंगायाव जोबथा हां बोनानै अराय दिननि थाखाय बे मुलुग संसारनिफ्राय आनज्रायलाङो। सोरगोआरि बिथांनि जिउनि लोगोरिया गोबां बोसोर सिगाङावनो रुंसारि जालांबायमोन। गामि गुबै कलियागावआव रावबो गैयैलाय लोरबां आरो नोरजिया देहाखौ जोथोन आरो आबोर लाजानो थाखाय बिजनी नोगोरनि सुदेमपुरियाव थानाय गावनि गुबुन गंसे न'आव बिहामजो फिसौला आरो फिसाजोनि साखाथियाव थादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव बिजनी हालामनि गोबां माहारियारि आफादफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'नि साखाथियाव सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि बानजायनायाव दिनै फुंनि 1 रिंगानिफ्राय लानानै सानजौफुनि 12 रिंगासिम 1 घन्टा धरना हाबाफारि खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 16 नभेम्बर खालारखालि कामरुप जिल्लानि आमसुनि दैदेनगिरि लहित हुसेनखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै दिनैसिमबो आसाम पुलिसआ हमनानै साजा होनो हायैखौ लानानै दिनै गोख्रोङै सोंखारिया आरो गुबै दायनिगिरिखौ हमनानै साजा आरो फासि होनांगौनि थाखाय होस्रिगाव आमसु जिन्दाबाद वी वान्ट जास्टिस दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ होननानै आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै होस्रिगाव गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'नि दरखं मोखाङाव सोमावसारदों। लोगोसेनो थाबैनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होआब्ला फैबाय थानाय समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै मिथिहोयो सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि आफादगिरि रेजाना करिमा। लोगोसेनो लहित हुसेनखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ आरो फासि होनांगौनि थाखाय गसाइगाव महकुमा बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरो। आसामनि सासे हिनजावसानि गोथै सह'खौ बेंगालराव बोखांनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया इन्दिरानगराव जादोंमोन, जेराव चार्भिस एपार्टमेन्टआव देगारजों गोबां बार सुग्लिनानै बुथारदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थैनाय हिनजावसाखौ गुवाहाटीनि थागिबि होननानै मिथिनो हानाय जादों आरो HSR लेआउटनि मोनसे प्राइभेट फार्मआव खामानि मावोमोन।
पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मायाया 23 नभेम्बर खालि केरालानि थागिबि 24 बोसोर बैसोनि आरब हयन मुंनि हौवाजों इन्द्रनगरनि रयेल लिभिं सार्भिस एपार्टमेन्टआव थांनाय जादोंमोन। जाहोनाव मंगलबार खालि फुंनि 8:30 रिंगासोआव सीसीटीवी फुटेजनिफ्राय आरबखौ एपार्टमेन्टनिफ्राय ओंखारलांनायनि उनावनो बिनि मबाइलआ अफ जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। रुमनिफ्राय मोनामनाय मोननायनि उनाव खामानि मावग्राफोरा पुलिसनो गोख्रैयै खौरां हरनायनि उनावनो जाथायसालियाव पुलिस आरो फरेन्सिक हानजाया फैनानै बिसनायाव गोग्लैनानै थानाय मायानि गोथै सह'खौ मोनफैदोंमोन। बे जाथायनि बागै इस्ट डिभिजननि डिसिपि डि देवराजआ रोखायै फोरमायथिदों। बुथारनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। लोगोसेनो खारखोमानानै थानाय गुबै दायनिगिरि आरो फाइनखौ दासान्दि पुलिसा खानो गोख्रोङै सन्दानगासिनो दङ। जामिन मोननायनि उनावबो बिशाल फुकन आरो तार्किक बराया जोबथेसालियावनो थानांगोन। मख'नो गोनांदि बिशाल फुकननि दायनि बेरेखायै 3 गसर थिसनजादोंमोनब्लाबो डिब्रुगड़ पुलिस थानायाव थिसनजानाय 352/24 केसआव जामिन होनाय जादोंमोन। बबेखानि बे रैखाथि एबा जामिननि गेजेरजोंबो फुकनआ उदां अख्राङाव थाबायनो हानाय नङा। मानोना दुलियाजान पुलिस थानाजों दाखिल खालामजानाय 198/24 केस नाम्बार आरो बरबरुआ पुलिस थानानिफ्राय 85/24 मोननै गुबुन केसफोरनि थाखाय उदां अख्राङाव फैनो हानाय नङा। मख'नो गोनांदि फुकनजों लोगोसे तार्किक बरायाबो बे एखे जाथायावनो मोगा-मोगि जानांदों, जायनि थाखाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानो बिथोन होनाय जादों। फुकन आरो बरा सानैबो 352/24 केसनि गेजेराव जामिन मोनदोंब्लाबो नाथाय गुबुन केसफोरनि जामिननि थाखाय आर'जलाइखौ नेवसिनाय जादों। सुमि बराजों लोगोसे सानै सुबुंखौ दिनै सिबिआइनि जर'खा बिजिरसालियाव थिसननाय जादोंमोन। बिजिरसालिया सिगाङाव बिथांमोननि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारदोंमोन, जायनि थाखाय गोदान हियारिंजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। नागालेण्डआव थानाय किसामानि नागा हेरिटेज पेलेसआव खुंजानो गोनां हर्नबिल मिउजिक फेस्टिभेलाव जापाननि मुंदांखा देंखोगिरि यासुके एरिया बाहागो लाफैनाय जागोन। यासुके एरिया जापाननि दोरोङारि औवा सिफुंनि सासे मुंदांखा देंखोगिरि। जापानाव खुंजानाय ट्रेडिशनेल जापानिज मिउजिक कम्पिटिशनाव सेथि बान्था आरो सनानि बान्था मोननो हानायबो जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो टोजन रियो स्कुलनिफ्राय चाकुहाशी मास्टार लाइसेन्स सिहारबो बिमुं मोननाय जादों आरो टकिय'आव थानाय तोहो गाकुएल कलेज अफ मिउजिक एन्ड ड्रामानिफ्राय ग्रेजुवेटबो जादोंमन। यासुके एरिया बुहुमनि दाब दाब जायगाफोर जेरै सिटी इउनिभार्सिटी अफ निउयर्क, अक्सफर्ड इउनिभार्सिटी, रमनि भेटिकान, G20 सामिट, ताहिति, दुबाइ, स्वीडेन आरो रासिया हादोरफोराव गावनि रोंग'थिफोरजों बाहागो लाफैखांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतारि रौनिया हानजाया मणिपुरनि लैमाखांनिफ्राय सासे गोमानाय सुबुंनि खौरां मोननायनि उनाव गुवारै नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। आसामनि काछार जिल्लानि थागिबि आरो मेइतेइ हारिनि सुबुं कमल बाबु 54 बोसोर मुंनि सुबुङा 25 नभेम्बर 2024 मायथाइनि बेलासियाव ओंखारलांनायनिफ्रायनो न'आव फैफिनाखै। गोमानाय सुबुंखौ लिमाकं मिलिटारि स्टेशनाव मिलिटारि इन्जिनियारिं सार्भिसेसजों सोमोन्दो थानाय सासे थिकादारनि थाखाय खामानि नायदिंगिरि महरै खामानि मावगासिनो दङमोन होननानै मिथिहोदों। बे जाथायनि उनाव रौनिया हानजाया गोमानाय सुबुंखौ नागिरनायाव हेफाजाब होनो थाखाय ओनसोलनि नोगोरारि समाज आफादफोरजोंबो नांथाबनाय बाथ्राखौ मिथिहोदों। मख'नो गोनांदि मणिपुर पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै शिलंआव फोरमायदों। चराइदेउ जिल्लायाव सनारि पुलिसआ आलफा उदांजों सोमोन्दो गोनां सानै सुबुंखौ खानो हादों। पुलिसआ खानाय सानै सुबुंखौ जिगु गगৈ आरो मितु बरुवा होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि जितु गगैआ सापेकाटि हिनजावसा गोजौ फरायसालिनि सासे लेङाइ फोरोंगिरिमोन। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव सनारि ओनसोलनि हावफाव गामिनि थागिबि मिन्टु बरुवाखौबो आलफा उदांजों सोमोन्दो थानायनि दायाव पुलिसआ खादों। दासान्दि पुलिसआ बिसोरनि जगाजगखौ नागिरनानै दिहुननो थाखाय गोख्रोङै नायबिजिरनो लाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।